बेसेबा गोबावनि उनाव दिनै लोगोफोर थांगासिनो दङ मोनसे जायगायाव, माने कान्ट्रि साइड होनना बुङो जायखौ इंलिसाव। कान्ट्रि साइड माने एक्सुवेलि इंलिसावहा मोनसे गंसे हादोरखौ फोरमाया, माने गामिनि जायगाखौ बुङो आरो। स' मोनसे ओरैबायदि समायना जायगासिम जों थांगासिनो दङ, हाइवे गेजेरजों थांगासिनो दङ। ओमफ्रायहा जा मोजां नांदों, ग्रिन ग्रिन फुरा, माने नायलांदो नोंथांमोना। जा समायना हाजो सेर सेरनि साखाथियाव थानाय न' बांफोरा, बै जायगायाव थानाय जिब जुनार, दंफां लाइफां बेसेबां समायना नङाना लोगोफोर? थारैनो बिराद मोजां नाङो न' गामिनि बेरायनानै। आङो गामियाव जोनोम जादोंब्लाबो नाथाय आङो टाउननिख्रुइ गामिखौसो साबसिन मोनो। मानो होनबा मा बुंनो आरो, गामिनि जायबा मिथिंगायारि आबहावा बेफोर जाबाय पियुर, गोग्गो, गोथार। ओंखायनो गामिनि आबहावाखौ बिराद मोजां मोनो आरो आङो। नाथाय मालाबा खामानिनि थाखाय मानसिफोरा टाउनाव थांनो गोनां जायो आरो, बेनो आरो। दा नै नायलांदो नोंथांमोना जायगाखौ, जा समायना जायगा। आरो जोङो थांगासिनो दङ मोनसे टि गार्डेनाव, साहा बागानाव थांगासिनो दङ। आरो बै जायगाखौ एसे नुनो मोनहैसिगोन आरो। नायदो लोगोफोर, हनै हाजोआ जोंखौ लिंहरगासिनो दङ। जा समायना समायना हाजो सेर सेर खाथियावनो दङ दुब्लि बारि, न'खर मानसि माहारिनि, सुबुं माहारिनि। फाइनालि लोगोफोर, नोंथांमोना नुनो हादों उनथिंजायहा साहा बागान। दा आरो बेयाव एसे हाबनानै फट' बायदिसिना लानोसै आरो एसे रंजानोसै आरो। वाव लोगोफोर, नायदो आरो सिनारिखौ, पाहारनि गेजेराव कया कुजिखौ मोनगोन का जि समायना माइ दुब्लि, हाजो जे साहा बागान। नै लोगोफोर, आंहा दासो उन्दै बैसोनि बायदि खिलिहांनाय बायदि, माने रंजानो गोसो जादों। फाइनालि लोगोफोर, नै साहा बागानाव। ओमफ्राय आं खानाया बिराद जाब्राब्रा आरोखि, मा बुंगोन। ओमफ्राय नै बिथिंगालै जाय हाग्राबारि। ओमफ्राय नै मानसिफ्रा बैथिं नुदोंना नोंथांमोना, माने गारि लाखि लाखि फट' खेबदों, बेरायनो फैदों मोनानि। दा जोंबो ভিতৰ হাবনি। তো বন্ধুসকল, আমি এতিয়া আহিছোঁ চাহ বাগানৰ মাজত আৰু এতিয়া ভিতৰত সোমাই ফটো ল'ব বিচাৰিছোঁ আৰু মানুহবিলাকো আহিছে। বাও, বিৰাট চাফা নুদো লোগোফোৰ। ইমানে বগা দেখিছে পাহাৰৰ, মানে চাহ বাগানৰ মাজত, ভালে লাগি গৈছে। এনেকৈ যদি সঁচা কৰি কেমেৰাত দেখাৰ নিচিনা যদি হ'লে হয়। अरे चलो, तुम लोग को मैं डराता नहीं हूँ। लामाखौसो आन्दायहोबाय जांलै बिसोरनि। मा गिना खारगोन, नैथिं फै। डरता है दूसरे लोगों को, फाननो लांगोन दानिया। थांबाय थानांगौ मानसिया। আৰু দেই আৰু বন্ধুসকল, মুড অন কৰিবলৈ আহিছিলোঁ, মুড অফে হ'ল। কি ক'ম আৰু, সেয়াই হয় মোৰ প্ৰত্যেক টাইমে। আৰু ইয়াতে ধুনীয়া উঠিছে দেখোন। অঁ, এইফালে বেছি ভাল উঠিছে। ৰিয়েলি। তো বন্ধুসকল, এতিয়া যাবলৈ ওলাইছোঁ আৰু এইফালে বাইদেউহঁতে ঢেকীয়া ছিঙি আছে। তো এতিয়া মানে যাওঁগৈ, ফটোখিনি উঠালোঁ। সেইফালে বঢ়িয়া লাগিছে। তাত কেমেৰা ক'ত ধৰ। मामा आरो लोगोफोर, नोंथांमोना नुदोंना नै दा बेवहाय जों मायबा मोनसे जानोसै। ओमफ्राय नोंथांमोना नोजोर खालामदोंना खालामाखै मिथिया, हौवा हिन्जाव सानैबो न'खर माबायदि बै सासे बै सासेखौ सापर्ट खालामनानै खामानि मावदे। जोंबो बेबायदि आवगायनो नाजानांगोन। बा गुदुंथार नै, एसे जिरायनानै मा होनो दाउ आथिंनो, दाउ आथिं गरम सन जानो नाया। नै दा लोगोफोरा, आं दाउ आथिं जागासिनो। मानसिफ्रा गोबाङानो खिन्थु दाउ आथिंनि बिदि पकरा जानो बायो, खिन्थु आं गाहाम मोनो। आरो नै आरोबाव जाबोनोसै, मा होनोमोनलै बेखौ, चावमिन ना मा होनोमोन? आथिं जाखांना चावमिन जालायनोसै दानिया। सुपसो नङा सुनायो, नों लोंनो होगोन दाउनिसो इयो। गोथावथार। सावथिंनिफ्राय नै लोंलायनोसै लोगोफोर। दा आङो बेरायनानै फैबाय, ओमफ्राय मोखां सुबाय, क्लिन मोखांनिया जेबो गैया। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? नै दाग दोङो, मा मा दोङो मोखाङाव नायदो आंनिया। माने आरो मोखांखौ सुबाय, पाउडार सनक जेबो गैला आरो नैबे आंनि अरिजिनेल फेस असाइस आरो मा बुंनो। ओमफ्राय लोगोफोर, बेरायनानै जोबोद मोजां मोनबाय आरो माने बेबायदि मालाबा मालाबा सम बेलासिफोराव थाबायनांगौ। एक्सुवेलि दिनैहा थाबायना बिराद मोजां नांबाय, जायगायाबो बिराद मोजां, पाहार एरिया आरो एसे मोनानि माबा जाबाय आरो एन्जय खालामबाय। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअ एसे एसेयावनो जोब्बाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो। Thank you, bye bye.